11,000 मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया नैबे नभेम्बर दाननि गेजेरावनो 10टा कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसन जानांगौ मोनबा जिल्लायाव नीड बेस्ड हायर एजुकेशननि इन्स्टिट्यूशननि जि गोनांथिखौ नायनानै जाहाथे बेयाव इकुवेल डिस्ट्रिबिउशन खालामनानै बयनोबो समान मर्यादा होगोन आरो जायफ्रा थालांगोन बिथांमोनाबो प्रभिन्सियेलाइजेसन प्रक्रियायाव हाबगोन आरो बेखौ हाबहोनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद एबसुआ सरकारजों सावरायनांगौ दान मोननैल'सै बे बोसोरा जोबनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माबायदि बिबुंथि होनोसै बिटिआर एकर्ड बायदियै 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि जि बाथ्रा दङ बेखौ लानानै आसाम सरकार बिटिआर सरकार पर्यायाव खेबनै खेबथाम गोबां खेब मेल मिटिं जालांबाय माखासे बेयाव गाइडलाइन बा माने एक्टखौ लानानै बेयाव जेंना नुजादोंमोन आरो जों मिथिदों जे जि कनकारेन्सनि बाथ्रा एस्टाब्लिशमेन्टनि बाथ्रा जयनिंनि बाथ्रा माखासे जिखिनि बेयाव स्ट्रिक्ट गाइडलाइन्स दंमोन जायनि थाखाय बे कलेजफोरा नर्मेल प्रभिन्सियेलाइजेसनाव थालांदोंमोन दिनै बेखौ माने कनसिडार खालामनाय जादों बेखौ माने गैया खालामनाय जादों आरो जायनि थाखाय मोनथाम क्राइटेरिया लानानै दिनै प्रभिन्सियेलाइजेसननि प्रक्रिया सोलिगासिनो दङ आरो बेखायनो जोङो खावलायदों जों दाबि दैखांदों जे खोब गोख्रैनो नैबे नभेम्बर दाननि गेजेरावनो 10टा कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसन जानांगौ एनादार जिखिनि 16टा कलेज थालांबावगोन बेबो जानांगौ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना अट'मेटिकेलि स्टार्ट जागोन दा बेखायनो जों खावलायदों मोनबा जिल्ला दङ मोनबा जिल्लायाव नीड बेस्ड हायर एजुकेशननि इन्स्टिट्यूशननि जि गोनांथिखौ नायनानै जाहाथे बेयाव इकुवेल डिस्ट्रिबिउशन खालामनानै बयनोबो समान मर्यादा होगोन आरो जायफ्रा थालांगोन बिथांमोनाबो प्रभिन्सियेलाइजेसन प्रक्रियायाव हाबगोन आरो बेखौ हाबहोनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद एबसुआ सरकारजों सावरायनांगौ दाबि होनांगौ जोंनि लेभेलाव जि मावनांगौ जों मावलांगोन 11,000 जे मार्जार खालामबाय बर' मिडियामखौ जे 11,000आव सोफानो नागिरदोंमोन 11,000 मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारै बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया बेखौनो बुंबाय थायो दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ खिन्थु बेखौ दिन्थियाखै आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ गोजोन्थों